बुजिदोंना बयबो बिश्वजित सारखौ बर' हारिनि गेजेराव लाजि फोनांनायमोनबा जेलाव थांनो गोनां जागौमोन पुलिसनि आखायाव थांनो गोनां जागौमोन दिनै आसामिसफोरजों लाजि फोनांजादों माबायदि मोनदों बिश्वजित सारा माबायदि मोनदों दिनै आसामनि सासे गेदेरमा दैदेनगिरिनि खुगायाव नंथारै खोथाया ओंखारो नामा बिश्वजित सारा बुंनो हानाय पावार गोनां मानसि XNDP-नि जोबथेसाराव थानायफोरखौ बुंनो हायो XNDP-नि केसनि जेंनानि सायाव बुंनो हायो बर' समाजनि सायाव बुंनो हायो गुफुर हालामाव थांनानै जेब्ला बाथ्रा बुंदोंमोन दिनै बिश्वजित सारनाव दिनै खुगायाव गुफुर होननाय दिनै रावानो फैया কিন্তু এইটোৱে আমাক প্ৰমাণ কৰিছে যে শাসক দলটোৱে বিজেপিয়ে অসমখনক কলৈ লৈ গৈছে এটা বৰ সিৰিয়াছ কথা অকল বিশ্বজিৎ দৈমাৰীক আমি সমালোচনা কৰিলে নহ'ব এই গোটেই সংস্কৃতিটো আৰম্ভ কৰিছে বিজেপিয়ে মুখ্যমন্ত্ৰীয়ে প্ৰথম এনেকুৱা এটা বাতাবৰণ সৃষ্টি কৰিছে বাজে কথা কৈ ফাল্টু কথা বুলি কৈছোঁ মই তাৰপিছত প্ৰতিজনে আজি বিজেপিৰ সভাপতিগৰাকীয়ে যিবোৰ কৈছে বিধানসভাৰ অধ্যক্ষগৰাকীয়ে যিবোৰ কথা কৈছে এইবোৰ সঁচাকৈ লাজ লগা কথা আৰু প্ৰতিক্ৰিয়া প্ৰকাশ কৰিবলৈ আমাৰো লাজ লাগে গতিকে गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन बिश्वजित सारखौ बर' हारिनि गेजेराव लाजि फोनांनायमोनबा दिनै जेलाव थांनो गोनां जागौमोन पुलिसनि आखायाव थांनो गोनां जागौमोन दिनै आसामिसफोरजों दिनै लाजि फोनांजानायाव माबायदि मोनदों सासे आसामनि दैदेनगिरिनि खुगायाव दिनै नंथारै खोथाखौ दिनै मानो बुंना लानायमोन बिश्वजित सारा पावार गोनां मानसि XNDP-नि खोथाखौ बुंनो हायो बर' समाजनि जेंनानि सायाव बुंनो हायो XNDP-नि केसनि जेंनानि सायाव बुंनो हायो जोबथेसाराव थानाय XNDP-नि सायाव बुंनो हायो सासे पावार गोनां सासे बुंनो हानाय पावार गोनां मानसि मानो बुङा তোৰ লগ থাকিব লাগিব নিৰামিষ সদায় মোক মাংস লাগিব লগ আৰু সেইটো যদি কৰিব লাগে তই ইনকাম কৰিবই লাগিব লগ তোমাৰ থাকিব লাগিব তো তোমালোকে এতিয়াৰ পৰা লগ হ ইয়াত থাকিল এইটো হয় আৰু মই বেছি কিবা কৰিব পাৰো নেকি ডাঙৰ হ'ব পাৰো নেকি বুজি পাইছে बुजिदोंना बयबो बिश्वजित सारनि बुंनाय रावखौ खोनाखाबाय जोंनि बर' हारिनि खुगायाव बेबायदि राव बेरखांनाया बेसेबां लाजिथावना बर' बिमानि थैजों जोनोम जादोंबा बेबायदि खोथाया ओंखारनाङामोन जोंनि बर' हारिनि गेजेराव रुजु-रुमु अनलायनानै रायजो जानाय बर' हारिया ग्रोम ग्रोम दाउ अमा हरलायनानै मैगं थाइगं हरलायनानै बेबायदि थाखा फैसा हरलायनानै बर' हारिया खौसे रायजो जानाय मानसि नाथाय बर' हारिनि गेजेराव दिनै गुबुन हारिफोरनि नोजोराव दिनै मिनिथावना माखासे फैबाय थानाय समाव बर' हारिनि आरो दैदेनगिरिफोरनि खुगायाव बेबायदि राव बेरखांगोन नामा आसामनि सासे गेदेरमा दैदेनगिरि बर' हारिनि गेजेराव सासे बिबानगिरि दिनै बेबायदि रावा बेरखांनांगौ ना नाङा बर' हारिनि गेजेराव बेबायदि रावा बेरखांनांगौ ना बेरखांनाङा सासे बर' बिमानि थैजों जोनोम जानाय सासे बर' सुबुंनि खुगायाव बेबायदि रावा बेरखांनाया लाजिथावना बर' हारिया गोदोनिफ्रायनो नों दा नागार आं दा नागार गावजों गाव थाखा फैसायानो जा जानाय लोंनायानो जा फारसेनिफ्राय बर' हारिया खौसेयै रायजो जानाय मानसि नाथाय बर' हारिनि सासे गेदेरमा दैदेनगिरिनि खुगायाव गुबुन हारिजों दिनै बखिजानाय सोमखारि जानाया दिनै उननि समाव बर' हारिनि गेजेराव बेबायदि दैदेनगिरिनि खुगायाव आरो ओंखारबावोबा लाजिथावना गुबुन हारिनि नोजोराव ग्रोम ग्रोम रायजो जाबोनाय बर' हारिया जानाय लोंनाय मोसानाय मिथिं दावथिं मोनफ्रोमबो जेंनायाव बर' हारिया खौसे होननानै गुबुन हारिजों गनायजायोमोन नाथाय दिनै सोरनि खुगानिफ्राय दिनै गुबुन हारिनि सायाव दिनै रोखा रोखा लाजिथावना रावा ओंखारखो बर' हारिनि गेजेराव सोरबा दुखिया थाङोबा बे दुखिया मानसिनो थाखा फैसा हरनो मोनबासो गोजोनो सोरबा भिखारिया थांबा दै ओंखाम जाहोहरनो मोनबासो गोसोआव गोजोनो नाथाय दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा सोरबा भिखारि मानसिया थाङोबा 100 थाखा हरनोबो 1000 बार सिन्था खालायो दिनै सोरबा बिजेपिनि मानसिया सोरबा बिजेपिनि मानसिनि न'खराव दुखिया मानसिया थाङोबा ओंखाम बोथिसे जाहोहरनोबो 1000 बार सिन्था खालायो बर' हारिनि गेजेराव बेबायदि बिश्वजित सारनि खुगानिफ्राय बेरखांनाङामोन बे लाजिथावना बर' हारिया खौसे गोदोनिफ्रायनो मैगं थाइगं बेदर ना गासैबो हाबा खेराइ
ज' ज' थांलायनानै बिस्वजित सारा मा थोनदों बिस्वजित सारा आसामनि गेजेराव जेरै ग्रोम ग्रोम बर' हारिया खौसेयै रायजो जानाय खौसेयै निदान आदानाव थांलायनाय थाखा फैसायानो जा जानाय लोंनायानो जा गाननाय जोमनायानो जा बर' हारिया खौसेयै रायजो जानायनि गेजेराव दिनै मा फोरमायखो गुबुन हारिखौ फोरमायनाय माने बर' हारिखौ फोरमायनाय गुबुन हारिखौ थोननाय माने बर' हारिखौ थोननाय बे लाजिथावना आसामनि गुबुन हारिखौ थोननाय माने बर' हारिखौ थोननाय माने सोरबाफोर थाइसे थाखा जुदि बेमार सेमाराव बिदिनो थाङोबा दा हर सोरबा दुखिया मानसिया थाङोबा दा हर मा थोनदों बिस्वजित सारा मा थोनदों बिस्वजित सारा थोनदों आसामनि गेजेराव बा बर' हारिनि गेजेराव मोनफ्रोमबो जनजातिनि गेजेराव बुंदों दे स्पस्ट माने थाइसे थाखाखौ सिनायनो रोंनाय आथोना थाखाखौ सिनायनो रोंनाय फैसानिफ्राय गोबांसिन जानांगौ जिखुनु जाया सोरनोबा दुखिया मानसि थाङोबा ओंखाम बोथिसे जाहोहरनो हाजारबार सिन्था खालायनांगौ सोरबा बेमार सेमार जायोबा माबा मोनसे जुदि हेफाजाब बिनो थाङोबा हाजारबार सिन्था खालायनांगौ बेबायदिसो बिस्वजित सारा थोनदों